Jotono khulumka tei lamsogo chini YouTube channel ni bisingtwi जों साइमानो जे 24 तारिख फाइनाय थानाय 24 तारिख नि सिमिं 26 तारिख जरा दैफ्रा हास्टेबाय दागिजाक सालतामनि जे bangkhungdri एखेबा cyclone sitiran फाइनाय हिनै जे दैफ्रा हास्टेबा गोबांमा थायनो साग्लायजाक अबाहायनो जों तिनि नुखा खवाइ डिस्ट्रिक्ट नि तेलामला ब्लक नि आन्डाराव कायसा दुस्कियामसानि कायसा मांपिलि जों मांपिलिनि जों नुखा जे अबाहायनो बंनि आमसाइबो कायसा hukbar खायसाय दंनाय खरकसाया गोबांमा hukbar खायसानाय खेताव माइ बनायरंनि जों देरामुंनो जों चिनि YouTube नि बिसिंथि जों नंनो किजासा फनंनाय नरक नायदोंदि जों जागा नुखा जरा माइ खाय नङाय खेत खायनायरंनि खेति खायनायरंनि गोबांमा खेतनि माइ बेबाक न तामो किसिलि गलां थमैके माने किसिलिबोय नष्ट खाय गलां थमैके गोबांमा खेतनि कानि खरकसानि रमदि 4-5 कानि अबाहायनो वासेनो किसिलिबोय माइ नष्ट खाय गलां थमैके bangkhungdri एखेबा sitiran cyclone sitiran अबाहाय जे कायसा चिनर नगबार कतर फाइनि हिंतमनि अबो चिनि दुस्की आमसायबो किसासा अबाहाय खायै बिनि किनारसा बुलांखा अबाहायनो जों नगबार कतर फाइमानि यागोलो जों गोबांमा खेत खायजानायरंनि माइ जों किसिलजाक नुखा बा बारि खायजानायरंनि माने जों नुखा ओंखाय नरक अबनो कारिबो जों नुगमानाय जे थायो गोबांमा अजागाव hukbar खायजानायरंनि फानटक एखेबा दाल बिदाल तेबो hukbar खायनाय अबरंनि तामो फानटक रक जों बिसिबाग आरो जों कायसा ताकुंनि नुखा बिनि फानटक बारिनि पुरा फानटक जतनो माने मखलै देवाग्रि कलां थांमायखे कायसाखौनो ठीक लेखेबा फानटक बुफां बायरि कलांबायखे फुजि कलांबायखे अबाहायखे जों कायसा नगबार कत bangkhungdri बिसिंखै जों नष्ट माने बा देरामानि जों नुजाखा अबाहायनो नरक नायतंदि चिनि दफाहामग्राय सयजन बिसिंथै जों नरक न तेबो खुंना बागै जों जायते हामबाय